क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव एमइ स्कुलनि गुवार गेलेग्रा फोथाराव नोगोरारि सुबुंफ्रा सावरायमेल खुंदों। 15था बिधान सभाखौ लानानै दिनै 5 जुलाइआव सावरायनाय जायो। बे सावरायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। सिगां 12था बिधान सभामोन, नाथाय दा 15था बिधान सभा जाबाय। बेखौ रायजोफोरा गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों बिथां नार्जारिया। बिथाङा क'क्राझार लकसभा एसटि सिटखौ थाफिननायाव बुंथियो, लोगोसे उदालगुरियावबो लकसभा जानांगौ होननानै मख'बावो। आरो बिथाङा गोख्रों बिबुंथियाव पिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गाग्लोबबावोदि गायनाय फुनाय दिनाव रायजोफोरखौ लानानै आन्दोलन खालामदों होननानै राजु नार्जारिया बिबुंथियाव मख'बावो। परबतजरानिफ्राय सोमखोर ब्रह्मनि खौरां प्रिमियार निउज। परबतजरा जे मोनसे जोंहा एमएलए समस्ति जानो थांगासिनो दं, बिनि रायजो राजाफ्रा दिनै मोनसे नागरिक सभा खुंदों। बे नागरिक सभायाव जोंखौबो लिंहरदों। बे नागरिक सभाखौ खुंनायनि जाहोनानो जाहैबाय जे परबतजरा जे मोनसे समस्ति जानो थांगासिनो दं, बेखौ जोबोद मोजां मोनदों रायजो राजाफ्रा। बेखौहाय बिथांमोना वेलकाम खालामदों। आरो बिथांमोना जोंनि बिटिआर ओनसोलाव गासै 12थाल' एमएलए समस्ति दंमोन, आगोलाव दा 15था जाबाय। बेखौ जोबोद गोजोननायजों बिथांमोना बरायदों आरो बिथांमोना इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ गोजोननाय बावदों। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि बिटिआर ओनसोलाव मोननै लकसभा समस्ति जों डिमान्ड होदोंमोन, मोनसे क'क्राझार, गुबुन मोनसे जाबाय उदालगुरि। दा क'क्राझारा जाबाय, एसटि रिजार्भबो जाबाय, बेनि थाखाय जों जोबोद गोजोनदों। दा उदालगुरि मोनसे समस्ति जोंहा जानांगौ, बिटिआरनि सिंनि एमएलए समस्तिफोरखौनो लानानै जोंना उदालगुरि समस्तिया जानांगौ। बेनिनो रायजोफ्रा दाबि दिखांदों। जोंनि इउपिपिएल हानजाया 27 मार्च 2023 मायथाइयाव जेब्लानाखि रेडिसन ब्लु हटेल गुवाहाटीयावहाय जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ हियारिंनि समाव लोगो हमदोंमोन, अब्ला जोंनि सेथि दाबियानो जादों जे जोंनि बिटिआर ओनसोलाव मोननै लकसभा समस्ति जानांगौ, मोनसे क'क्राझार, मोनसे उदालगुरि। दा क'क्राझारा जाखांबाय नालाय उदालगुरिया जेरैखिजाया जानांगौ, जों बेखौ दाबि दिखांदों। जोङो बेखौ लिरनानै इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो होगोन आरो जों दिल्लीयाव थांनानै लोगो हमहैगोन बिथांमोनखौ। आरो उदालगुरि मोनसे समस्ति जाथारनांगौ होननानै जों दाबि जौ लोंनानै बिथाङा मेम'रेन्डाम होदोंमोन जे परबतजरा आरो गसाइगाव समस्तियाबो रिजार्भ जानांगौ होननानै। जौ जेब्लानाखि फेगाबाय, होमबा बिथांमोना बे मेम'रेन्डामखौ बोखारनानै लाफिनबाय। नङाबालाय मोनसे रेसपन्सिबल पलिटिकेल पार्टिया, मोनसे एथ' दायित्व गोनां मोनसे राजनितिक हान्जाया साना हौवा मेम'रेन्डामखौ लिरनानै माबोरै होखो? बेबो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो। बे गथ'साफोरनि खेला गेलेनाय नङा, बेथ' ओरैनो नोंजों आंजों खेला गेलेनायनि नङा, जंखायलायनाय नङा। बिथांमोना लिरनानै होदों जे उदालगुरि आरो क'क्राझार मोननैबो लकसभा समस्तिया रिजार्भ जानांगौ आरो गसाइगाव आरो परबतजरायाबो रिजार्भ जानांगौ होननानै। जानांगौ नालाय जानांगौ। बे डिमान्डखौ बिथांमोना स्टेन्ड लानांगौमोन, जे डिमान्डखौ बिथांमोना इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो हरखाथारबाय। दा नोंथांमोना मिथियो बिपिएफ हान्जाया बा हाग्रामा महिलारि बिथाङा गुबुन जेबो खामानि गैला। दा बेबायदिनो गायनाय फुनाय समाव रायजो राजाफोरखौ आन्दलन खालामनो लांनानै थगायफ्लानानै मोनसे मेम'रेन्डाम होयो आरो बिनि अखानायै बेखौ बोखारनानै लाखियो। जौ फिनानै लिरनानै मोनसे मेम'रेन्डाम होयो आरो जौआ गाबफिनबा बे मेम'रेन्डामखौ बोखारनानै लायो। बेबायदिजोंथ' आरो रायजो राजाफोरखौ थगायनो हानाय सम गैला। रायजो राजाफ्राबो दिनै रोंनाय रानाय जाबाय, रायजो राजाफ्रा बुजिनो हानाय जाबाय, बयबो मिथिनो हानाय जाबाय। 17 बोसोर जेसेबां थगायनानै जाबाय आरो थगायनानै जानायनि सम गैला दा।